खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दा जों गामिनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर, ओमफ्राय गामिनि फैनाय लामाखौ ससे दिन्थिबाय आरो ना नोंथांमोना। दा जों थांगासिनो सुबाइझार। लोगोफोर बियो नै गयबारि लामा। नै लोगोफोर जोंनि बिजनियाव थांनाय लामाया नै जि मोजां, नायदो दसे खिन्थानोसै आङो नोंथांमोननो। साइड थिनगुरि मोनबाय नै, बिजनि टाउन मोनथारसिगोन। बेयो साइड थिनगुरि सक। बिजनि टाउन सफैबाय नै जोङो। नै जा गस्ला नायदों फेमिनानि, जि मोजां मोजां नाय। बेबो मोजांथ', जि मोजां मोनदां कालारखौ। जिन्सजों गाननो मोजां बियो, समायसोथारगोन। बेखौ गामि खाथिनि मादैखौ लोगो मोनदों नै, माबा मोदोमसिन नुदों आङो एकदम गोबावजों खनसे नुनायजों जाबजोंनो। ओमफ्राय बैयाव सासे दंबावो आरो ना मादै, ओमफ्राय सोरनो लानो नागिरदों गस्लाखौ? बे मादैयानो लानो नागिरदों। ए नागिरदों होनबालाय। आंहाबो ओरै नायगासिनो नै बियानैनो, ओमफ्राय फसायबावासैसो, बैथिंसो थांबावबाय। बासिबाय ओमफ्राय लांदां आरोखि ना, गारबोबाय नै जों। दा जों मिस्थि लाबाय, ओमफ्राय मिस्थिजों लोगोसे मा लाबावनो? एटु किमान? 50 ना? दे दुटा दे। Masih enak? Birat गिदिर नै दखाना। Hah? जागोन। एकटा। ओरै गसंनानै थादो बेयाव। जाखोमादों नै, अनसायलु, हेलि, निउटन, नोंसोरखौ जाखोमाबाय हनै सासे। जाखांबाय? बिजनि टाउननिफ्राय ओंखारबोबाय जों, डाइरेक्ट सुबाइझार थांसै दाना। सासेना मालाय खानाया बिरखारलायबाय नै, खर' लोबनानै फैनाय नालाय रानबुलायबाय आरो बारावनो। हाग'बाय ओमफ्राय बिहा मालाय स्पेसियेल हाग'बाय। दा थांबाय थानोसै जों सुबाइझार। बिजनि जों मा स्कुल मोनबाय लोगोफोर, नै जि गिदिर जाबाय स्कुला। बैथिंबो दंबावो। नै बानायगासिनो आरो जि मोजां मोनदों ग्रिन ग्रिनजों। फैयै फैयै फैनानै नै आंहा आं गोदो फरायनाय सुबाइझार हाइ स्कुलाव सफैबाय नै। नायदो लोगोफोर, फुराना जाजोबथारबाय नै थिङानो। बेनो आरो हाइ स्कुलखौ आं बेयावनो फरायदों, सुबाइझार गोजौ फरायसालि। नै ओमफ्राय नै ओरैजाय हस्टेल। जों गामिनि दुब्लि मोनबाय लोगोफोर, नै मालाय माइ गायनो रेडि जादों। ओइ माथो मादैमोनसोलाय। लामाया नै जों गामिनि लामाया, नायदो नै। गामिनि लामाखौ नायदो नै लोगोफोर, गय बारि सारि सारि।
लामायानो गाज्रि जाबाय नै गाजोब्बाय दा माथो गागाजोब्बाय नैबे गामिनि चार्च ख्रिस्टान हिन्दु ज' दङ नालाय जों गामियाव बेंगासोलै बियो खोमा खोनाया जेबो खोनाया बियो जि मोजां नै मालाय गया सारि सारि नै खोनाया आंखौ सिनायलाहाय गोदो उन्दैयाव बे साहाथारनि गय बागान गोजा नै जों गामिया लोगोफोर नायदोलाय सारि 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 गय गोजा माइ गायनो ओंखारबाय नै आंखौ सिनायलाहाय ए बाजैमोनसो र' लाखि आयै हनै माइ गायनो फैबाय बाजै मोना आफि मोना दा हाबफैनोसै जोङो गायहैदो ओरै आफि आंनि आफि हनै आयै मोजांसो माइ गायनायनियावलाय जायब्रें ब्रें जायाबा सोरनाव दिनैलाय सोरनाव ओमफ्राय दन्दानाव आयै आंबो गायगौमोनहाय बेवाइनाव दा खिथाय दे गायथारगौमोन आङो औ ओमफ्राय नोङो दानो फैयो दानो थाङो लोगोखौनो इसोरनो मोनो गाहामनो सिंखार आङो आं दायो मोनाबिलिसो थांगोन मोनाबिलि नै आनैया साथा मोनाबिलियाव थाङोबा नोंसिनिजों दायो बाजैजों ज' थांदेरगोन दे बेबो फिसाला आनै थां दे आरोबाव नै गय मोनबावबाय लोगोफोर लामा सारि सारि गय नै ओमफ्राय गोदो आं फरायनाय LP स्कुल मोनसिगोन नै बेनो बेयावनो फरायदोंमोन आङो नांदरबारि गुदि LP स्कुल नै एम्बुलेन्स फैगौ नै एम्बुलेन्स मोनथामसै दं सिनायाखै जोंना ओरै हाबसिगोन आरो नै आरो ओरैबो नायबावदों नै लोगोफोर सारि सारि गय सफैलायबाय लोगोफोर आंनि जोनोम गामियाव आंनि जेराव आं जोनोम जादोंमोन बेयावनो सफैफिनबाय आरो ओमफ्राय दा बेनिफ्रायबो जायै लोङै थांनांगौनो ओमफ्राय न'सिमहालागै मोनाहैसिगोन नामा लोगोफोर नायनि बेसेबां मोनायो एकदम जानायनि बन्दबस्त खालामदों बिस्राबो जोंबो एकदम जानानै फैखानायखा आरो ओमफ्राय दा नै सफैबाय बहा थांनायमोन नोंलाय बोरसि दिरुं ए नुबाय ना बोननोसो आथुर जादों आरो बे मोनो नाखौ मेरला जाबो बायनानैसो लांनांसिगोन बोरसि फिफा फिसा बोननोनो बेयावनो खाथियाव जोंनाबो न'नि लामानि गया जि मोजां देरबाय नै लोगोफोर नै सोरना मोजां असे मोजां हो टिसा मोजां नानि ना मोजां लक्ष्मी थाङा र' मेथाइ जानांगौ नै मोजांथारना नै र' मा दे ओलै समायसोथारदों मोजां मोनबायदां मोजाङानो हो सना मोजां बिनानाव नै बामनो हाबाय ना टिसाखौ बामनो हाबाय नै दिदिया नै बेलाय दे ओंखारदो दे जाबाय दे जाथ'बाय बामनायनो दादा दे बामदो दे दादासो रेडि मिस्टि जानो नै र' सामस लाबोग्रोथों दे जानो लुबैनाया हाथारला र'
बियानै सासेखौ लोगो मोनबाय बिस्रानाव हाबफैनो लागामोन हाबबोनो हायासै बिहा बिजनियाव थायोना बिमा बिफाखौ लामायाव लोगो मोनबोदों आरो जोङो ओमफ्राय बिस्राबो स्पिड जोंहाबो स्पिड लाखिलायनानै रायलायनो हायासै ओमफ्राय नै बेबो बियानै सासे जि साइज नुबाय खानायाथ' जि स्ट्रेट खालामलायनाङा बेना जि साफ्फाखा नै ओमफ्राय नोंहा मा क्लासाव मोनखो खिथादो दे आनै 7 ओमफ्राय नोंहालाय 6आव निउटनजों समान बिस्रा समान ओमफ्राय एसे देरसिन आरो बैसोआव इलाय माबायदि जाखो एगजामा मिथिया मोजां जानांगौना ओमफ्राय नोंनिलाय माबायदि जाखो मिथिया आंबो नोंबो मिथिया हाबाब होमबा आंसो मिथिनांसिगोन नामासै दे मोजां फराय दे सानैबो ओमफ्राय नोंहा क'क्राझाराव थाङा जोंनाव मिथियानो अ बेनोथ'न आरो दे उनाव थांलायबाय थानोसै ने सकिना ब्लगावथ' नुलायबाय थाखायोना ने नायोना नाया आनैनि ब्लगखौ नायो फोरनिसिम आं गुरै खावलायहरनाय आनैनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम थेंक इउ आनै सना जाबाय नै गया जि मोजां जोंनि बिदानि गय नै सारि जाबाय नै फैयै फैनानै बिदानाव जोंहा नै एम्फौ फिसिनाय नुफैबाय आरो नै बेखौ जाजोब्बाय एम्फौआ ओमफ्राय नै बिलाइ गोदान होदों दा लोगोफोर नै आंनि गय बागाना नायदो बिराद बुरजा खुंदों आरो एबार नै एकदम गोलाव आरोना बियो नैबे दे जादो दे अमा बेदर नै अमा बेदर होनो नागिरदों मालाय बिमानैया अनसायलुआ जाया होनदों नामा अमा बेदरखौ ओरै जानोसैलाय दै जादो निउटन बाय बाय ओइ सकिना सनिका बोरो बाय बाय थांसै नायना हरदो ओइ सकिना बोरो थांसै दे बाय बाय थिसा बाय बाय होनदे आंखौ दे बाय बाय होनदे